आसाम आयेन आफादनि जिथु जथुममोन, क'क्राझारनि बड'लेण्ड आयेन आफादनि माने जि हल बेवहाय, आरो बेवहाय जेरैबायदि आगोलाव साननाय जादोंमोन जे खुब मोजां जागोन, नाथाय जानायनि उनाव मोनदांदों जे जों साननायनिख्रुइबो साबसिन जालांदों। दिनै मानाव गेदेर गभर्नरा आसाम सरकारनि बायदिसिना बिखान्थिनि सायाव बेवहाय बिबुंथि लाखिलांबाय आरो बिनि उनाव जोङो सिक्स शेड्युल एरियानि जौगाखांनायनि सोमोन्दै बेवहाय सावरायदोंमोन, बोरैहाय सिक्स शेड्युल एरियाखौ गासैबो बिथिङाव दावगाहोनो हायो। आरो गमामायैनो बेवहाय गासै MLAफ्रानो बाहागो लानानै जेरैबायदि द'थि शेड्युल एरिया बिसेस करि जोंनि बड'लेण्ड, कार्बि आंलं आरो डिमा हासाव ओनसोलाव सरकारा बायदिसिना जौगाथायारि बिखान्थि लानानै खामानि मावनांगौनि बाथ्राखौ बुंबाय आरो सिक्स शेड्युलनो गोहो बारायनानै होनांगौनि बाथ्राफोरखौ बुंबाय, सिक्स शेड्युलनि जेंनाफोरखौ सरकारनि नोजोराव बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों लाखिना होबाय। बेयो थारैनो जोबोद गोमोथाव आरो जोबोद बाख्नायथाव। द'थि शेड्युलनि मानसिफ्रा बा जोंनि ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा जेब्लायबो मोनसे बाथ्रा सानबाय थायोमोन जे जोंनि बाथ्राफोरखौ रावबो साना, जोंनि सोमोन्दै रावबो मोनथिया आरो सरकाराबो जोंनि बाथ्राफोरखौ माने गुरुत्थ' होनानै माबा मोनसे मावफुंनो होननानै बिसोरबो खुनु बेखान्थि लाया, बेबायदि मोनसे जोंहा जेब्लाबो सरासनस्रा साननाय थायोमोन। नाथाय दिनैनि जिथु आयेन आफादनि जथुम्बा बेवहाय नुबाय जे गासै गुबुन गुबुन दल आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जाय MLAफोर दं बिथांमोना साफ्रोमबो बे सिक्स शेड्युल एरिया बा द'थि शेड्युल एरियानि जौगाखांनायनि थाखाय बिथांमोना सरकारखौ नारसिनदों आरो गासैबो जेंनानि सोमोन्दैखौ बुंनानै थाबैनो बेफोरनि सायावबो सरकारा बेबस्था लानो थाखाय बिथांमोना खावलायदों। आरो जेसे हागौ बेवहाय थाखा फैसा होनायजों लोगोसे बिनि जिथु खुंथायनि गोहो, बे गोहोखौबो बारायनांगौ आरो सम्पूर्ण भाबै बिसोरनो गासै खामानिखौ मावफुंनो हानाय गोहो होनांगौ होननानै बिथांमोना दिनैहाय खुब जरै साफ्रोमबो माने बेवहाय बाहागो लानाय MLAफ्रानो दिनै बेवहाय बिथांमोननि बाथ्राफोरखौ दैखांदों आरो गासिबो द'थि शेड्युलनि थाखाय आरो द'थि शेड्युलनि मानसिफोरनि थाखाय। जोंनि मानाव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों माबोरैहाय द'थि शेड्युलाव माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दं आरो मावनो लाबावदों बिनि सोमोन्दै खुब गुवारै बुंथिबाय आरो बिथाङा फैबाय थानाय समावबो माखासे बिखान्थिनि गेजेरजों आरोबाव बे सिक्स शेड्युलनो गासै डिपार्टमेन्टफोरखौ गाव गावसोरनो मावनो हानाय गोहोखौ होनो थाखाय बिथाङा बेवहाय बाथ्रा होदों। आरो बिथाङा बड'लेण्डनि थाखाय स्पेसियेलि 500 कौटि थाखा देग्लाय बोसोरनि थाखाय पेकेज बिथाङा फोसावबाय हाउसनि गेजेरावनो। आरो बिनि अनगाबो बिथाङा जोंनि भुटानाव जिथु जानो गोनां जौगाखांनाय बे माने मा होनो माइन्ड पिसफुल सिटि माने बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि चिरां आरो क'क्राझार बा बड'लेण्ड ओनसोलाव माखासे बिखान्थिनि गेजेरजों खामानि मावनायनि बाथ्रा बिथाङा एसेमब्लियाव दिनैहाय बुंफोरलांबाय। आं सानो बेफोरनि गेजेरजों जोंनि माने द'थि शेड्युल थानाय रायजो राजाया बहुद बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय आरो जोंनि जिथु आगोलनि साननाय बे साननायफ्रा थारैनो माने सोलायसिगोन। आरो जों बयबो दिनै आसाम आयेन आफादाव जेफोर बाथ्राफोरखौ रायलायनाय जादों बेजों सोमोन्दो लाखिनानै जों खामानि मावनो आवगायगोन आरो बेबायदि जों जयै थाङोब्ला आं सानो जों खोब मोजाङैनो हादोरनि गुबुन गुबुन मानसिफोर बायदि गुबुन गुबुन जायगा बायदि बे बड'लेण्ड बे कार्बि आंलं डिमा हासावनि मानसिफ्राबो दावगालांबाय थानो हागोन। सरकारनि मानाव गेदेर श्री प्रमद बर' बिथां बा जोंनि स्पिकार कातिराम बर' बिथांमोननि मदद नङामोनब्ला, बिथांमोना गासै नांगौखौ मावनानै होआमोनब्ला एथ' मोजाङै जोंनि आयेन आफादनि जथुमा जानो हानाय नङामोन। बिथांमोना जिथु हस्पिटेलिटि होबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों। गासै BTCनि चिफ आरो स्पिकारनि अनगाबो डेपुटि चिफ, डेपुटि स्पिकार, EM, MCL बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, एसेमब्लिनि सेक्रेटारि आरो गासै अफिसार आरो स्टाफखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। क'क्राझार जिल्लानि SP आरो DC बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों गासै मददनि थाखाय आरो गासै अफिसार आरो गासै स्टाफखौबो, गासै जोंनि जि खौरांगिरिफोर दं गासै नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों। बयबो फैनानै बेवहाय जोंनि जिथु बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ फोसावनायनि बिबान लानायनि थाखाय आरो नोंथांमोननि दारै जोंनि दिनैनि आसाम आयेन आफादनि जथुमनि बाथ्राखौ गासै रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन माने जायगाफ्रावबो बयबो माने मिथिनो मोनगोन आरो निस्सय बिनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि दिनै जे सावरायनाय बे सावरायनाया मोगथां महर लानायाव बे गोबां मदद जागोन। गोजोन्थों।